आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय आरो खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव सान। थांनाय 2003 मायथाइयाव जेब्ला BAC एकर्ड जादोंमोन BTC एकर्ड जादोंमोन, बे एकर्डनि गेजेरजों जोङो जोंनि नैबे क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे जिल्लाखौ जोङो गोदानै BTC आव जोङो मोननो हादोंमोन। थांनाय 30 अक्ट'बर 2003 मायथाइयाव बे जिल्लाफोरखौ गायसननाय जादोंमोन। दिनैहाय बे जिल्लाफोरनि सिङावहाय जोंहा BTR सरकारनिफ्राय मोनसे बिथोन होलाय लेखानो जे जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जे जोंहा दिनैहाय गायसननाय सान हिसाबै जोङो फालिनो लादों आरो बे फालिनो लानाय हिसाबै जोंहा दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे जे गायसननाय सान, बे गायसननाय सानखौ जोंहा जिल्लानि जा फेग्राउन्डआव दिनै बेखौ गाजा गोमजायै फालिगासिनो दङ। आरो बेबायदिनो जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जोंहा फरायसालिफ्राव बे गायसननाय सानखौ जोंहा फालिनो लादों। बे लेखायैनो जोंहा रुनिकाटा हायार सेकेन्डारि स्कुलावबो दिनैनि नैबे जे चिरां जिल्लानि जे गायसननाय सान, बे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा दिनैहाय बाहाय जोंहा मोनसे साइकेल रेलि जा हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो बा जोंनि फरायसाफोरनो मिथिहोनो लादों जे थांनाय 2003 मायथाइयाव BTC जोनोम जानायनि उनावहाय जोंहा मोनथाम जे जिल्ला जे जोनोम जादोंमोन, बे जिल्लाफोरखौ जाहाथे थांनाय 30 अक्ट'बर खालि जेरैबायदि गायसननाय जाबाय, बे गायसननायखौनो दिनैहाय जोङो फरायसाफोरनो मिथिहोनो लुबैदों आरो रायजो राजाफोरनो मिथिहोनो लुबैदों जाहाथे बे गोदान जिल्ला जानायनि उनावहाय दासिमाव जोंनि जिल्लाया माबायदि जौगानो हादों हायाखै, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंहा रायजो राजाफ्रा दिनै निसय मिथिया। दा बेनिखायनो खालामदों। बे हाबाफारिया खोब मोजां जादों आरो फैबाय थानाय समावहाय बे हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो खुंफुंजागोन बा बेबादिनो हाबाफारिखौ जों लांबाय थानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। আমার রুনিকাটা হায়ার সেকেন্ডারির পৰা এখন সাইকেল ৰেলী আয়োজন কৰা হৈছে। এই সাইকেল উদ্দেশ্যটো হ'ল যে আজি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ জন্মদিন, চিৰাং ডে বুলি আজি মানে গণনা কৰা হৈছে। এই চিৰাং ডেৰ উপলক্ষে আজি এখন আমাৰ রুনিকাটা হায়াৰ সেকেন্ডারিৰ পৰা চাইকেল ৰেলী এটা আমি চলাইছোঁ, যাতে আমাৰ সকলো ৰাইজৰ মাজত এই দিনটো যাতে স্মৰণ থাকে। বহুত ৰাইজে হয়তো এইটো নাজানে যে কেতিয়া আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ জন্ম হৈছিল। 2003 চনত এই 30 অক্টোবৰত তিনিখন নতুন জিলাৰ মানে জন্ম হৈছিল, চিৰাং, বাক্সা আৰু ওদালগুৰি। কোকৰাঝাৰটো আগৰ পৰাই আছিল। তো এই তিনিখন নতুন জিলা জন্ম হৈছিল। গতিকে এই দিনটো যাতে সকলো ৰাইজৰ মাজত যাতে স্মৰণ থাকে, ইয়াৰ কাৰণে আজি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত কাজল গাঁৱতো এখন ডাঙৰ মানে সভা আয়োজন কৰা হৈছে। ইয়াত বহুত মানে প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে হাতত, আৰু সেই উপলক্ষে আমিও আৰু রুনিকাটা হায়ার সেকেন্ডারির পৰা এখন বাইচাইকেল ৰেলী আমি ওলাইছোঁ, যাতে আজিৰ দিনটো ল'ৰা ছোৱালী আৰু ৰাইজৰ মাজত যাতে স্মৰণ থাকে। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।